नुवाखै आदानि ओमफ्राय नों माजों जागोन दा माजों मोनजायोसै बे रिजाल्टि माथो साइजसिन जाबायलै साइज माने दुरबल जाजोब्बाय नै हालालै नोंजों सैथिबो बाबाबो नोंसो बहानो माला बडि बानायगासिनो दं जोंनिया जाबाय जायै जायै फुङावनो 5टायावनो सिखारना जिम थाङो मालाय जों जाबाय अमा जायै जायै फेदेरदों फुजा माने एथ' साइज जाखो जेनेबा बाप बाप आं बाप साइजखा दिनै बांसिन नुदों अमाजों सानसे उखैबाय नुदो दे माबार खुलुमबाय दा जोङो दाउमासार रिजर्टआव दंफैयो शुटनि थाखाय दिनै जोंनिया रमान्टिक सिन दङ ओमफ्राय सिना आंनिया उनावसो जागोन दा जों फार्स्ट माने बे फुजानि आरो जोंहा बे नेरसोन साल्थिनि दङ बेखौ लाग्रोनोसै बेनि उनाव आंजों फुजानिखौ लागोन गस्लाया आंना एसे टाइट जाबाय नामा ना मोजां जानायखाय फुजा गस्लाया टाइट जायाखै मानसिया गिदिर जादों जायखिजाया नायलांबाय